रायजो सरकारनि गोख्रों हाबा गुबुन आयेननि बेरेखा हाबाफोरजों लोगोसेयैनो सरकारा हाबा होनायनि सायावबो गोख्रों नोजोर लाखिदों। गोबां नेमखान्थिजों गुबुन जायगायाव हाबा होदों, नाथायब्ला सरकारा बेनि हेंथा गोख्रों हाबा मावदों। उन्दै बैसोआव हाबा लानाय हाबा होनायखौ लानानै रायजो सरकारा गोख्रों नोजोर लाखिदों। बेबायदिनो दिनैसिम रायजोआव उन्दै बैसोआव हाबा खालामनायजों लोब्बा थानाय 2170 दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमबाय आरो आद्राखौ नायगिर हमनो नायबिजिरगासिनो। थारैनो नंगौ, हाबा लानायनि थाखाय हौवायानो जा हिनजावानो जा बेहा संबिधानाव बैसोनि सिमा होखानाय दं। नाथाय बैसोनि सिमा होखानायब्लाबो सिमा होनाय संबिधाननि नेमखौ नेवसिनानै गोबां हाबा होनायनि बिबांखौ नुनो मोन्दों। बैसोनि होखानाय सिमा जायैयावनो गोबां उन्दै बैसोआवनो हाबा जादों आरो हाबा होदों। नाथाय दिनैनि समाव रायजो सरकारा बेखौ नायनानै थानो हायाखै। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ नायबिजिर हौवायानो जा हिनजावानो जा हाबा जाग्रा आरो हाबा होनायाव लोब्बा थानाय बिमा बिफाफोरखौबो हमगासिनो दं। उन्दै बैसोआव हाबा खालामनायजों लोब्बा थानाय 2170 दायनिगिरिफोरखौ दिनैसिम हमनायखौ मिथिनो मोननाय जादों। आसामनि DGP JP सिंहआ फोरमायनाय बादिब्ला सारा रायजोआव गासै 4074 उन्दै बैसोआव हाबा खालामनायजों लोब्बा थानाय केसफोर दं आरो बे केसफोरखौ नायबिजिर लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमगासिनो दं। सारा रायजोनि मादाव धुबरी, बरपेटा, क'क्राझार आरो बिश्वनाथ जिल्लाफोरनि गेजेरावनो बांसिन बिबांनि लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमनायखौ मिथिहोदों।